2 বছৰ পিছত কিন্তু আপুনি সুইজাৰলেণ্ড চাবলৈ যাব নালাগে সুইজাৰলেণ্ডত আপুনি যিবিলাক ৰঙা ৰঙা ফুল মানে আমি দেখিবলৈ পাওঁ মই কত ফৰেনত যোৱা নাই সুইজাৰলেণ্ড বুলি ক'লে ৰঙা গোলাপ কিবা গোলাপ দেখায় আমি গোটেই BTR টো আমি ফুলনি কৰি দিম Btr सरकारा रायजोनि थाखाय मा हाबा मावदों प्रमद बर'नि सरकार दैदेननाया खुगायावल' गेदेर गेदेर बाथ्रा खोनानो मोनो नाथाय दासिमबो रायजोनि जेबो खामानि मावनो हायाखै बे बाथ्राखौ बुंदों ओनसोलनि रायजोफोरा बेनो नामा प्रमद बर'नि सुइजारलेण्डआ मिलन बाजार प्राइमारिनि सिङाव थानाय मयामारि गामिनि दंफां दालांनि अबस्थाया गाज्रि जानायनि जाहोनाव रायजो राजा फरायसा फरायसुलिनि हान्था मेलानि उसुबिदा भुगिनांनायखौ नुनानै 8 नं दतमा बियाबनि MCLA प्रकाश बसुमतारिया खुंथाय गोहोआव गैयाब्लाबो हान्था मेला खालामनो हानाय बायदि औवानि दालां खालामनानै होदों सरकाराव गैयाब्लाबो बेबायदि खामानि मावनानै होनायखौ नुनानै ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय मोननायखौ फोरमायदों बिथां प्रकाश बसुमतारिखौ डिजिटल bodonews-निफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटल bodonews वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटल bodonews खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटल bodonews